जों दिनै आयं सागानि दखानाव गुमै बेखौनो बेराय थांनानै थांमाने जों द रायनानि सागान दखानाव बेरायो दखानाव बेरायना थांमाने गुमैनि साइकेल थक बाय थांगो इनको बाइक थक हाना हनै यां खामाव बाइक के थेमानि त्रिपुरा माव थाने पार्टी ऑफिस को दुकान गानावनो ओ दुकान गानावनो बरक बथादे चित्तनि बिंदारा बिक्रम देबबर्मा बो बाय चाकाव लाट खिरिबो मामा प्रनय बाय गुमै गाय थांमाने थक सबो दुकानाबो इको अना चौधरी कमर्शियल बॉर्डर ओ दाखलनि दुकान गानाव आ चाकाव लाट खिरिबो चाका साखाजों बकलाय थाका कलाई थांमाने प्लास बथाम साका आनो बरक बुसा कलाई थागोनसो ओंका चित्त साका नों गानदारान बुनाय लाटा बेवासन फुंसारि बेगे हिनि नाना दे आकाश साकान से अंखर मेक साकान से अंखर मेक प्लास हिंका आं साकानि मो साया दारा निन मो नों बहुत रिस्क तनि खबले बो हिन साका निन मो बहुत साया साका बानो यासि थमा खै तम को साया थेमा तम पक सानि बनारि आनो और फुंसारि का चित्त देबरमा दिपा मथानि लीडर को और बंका खंडी नदी ani ko rotongo suringa kumalia or te yang or nang baca pacara khobe boy ano or pizza ko morau thari ta segang kor bokhro go bo ano बुनाय के साबो चित्त देबरमा बो ताम खलाय तिप्रा मथनि नेटा फो बो एकटा हानो हामजों नाय बरक गे बरक नरबाय कुन कक बांलाय उन न बाय कुन कक बांया एकटा कक फान साया बो दुकान बरक तंग बो लाथा नाहरे बो डाइरेक्ट लाथा नाहरे बो पार्टी ऑफिस नि लाथा नाहरे बो सुनो ओ दुकानो जे नरनो बफ्रो बयनिरा न गइदा जत लुक दङ कै तै नरनो कुन कक सैदे बरो बय दङ ए कक खाजबा सुंमा बरक फुरै तै नरनो तामरो हिन बरो कुन बो हिया कुन बसाया हान थाप थाप गलका बरक सुनो हिनो नकदा बीजेपी नि केटारा ग जका नि बु सुनो बनो पुंनुय आनो पुंनुय गे नरक बिन बगै ताम कक साना मुसं बिनि अगेंस्ट तो जों तो ताम सानामुसुं जोंखायाबो ताम सानामुसुं आखाय कुन सानामुसुं हाय हाजिं थाजो आना सुक माइन टेंशन का कुनि बर मोनसे हटासे बुजा खांखाय जतनि माइन तुंगो परिस्कान छैरो ताबखे ब खाला गायन खामाव बिन लगे तै केब्र तां बिन लगे तंग बिन बस कांगो तंगो विक्रम देव वर्मा विक्रम तंगो चित्त तंगो ते उनको तंगो तांसे कमो सडार तंगो ओंखाय नरनो जे बर बमन यागलो पुलिस हक वेरिफिकेशन बा नरना फेका पुलिस हक भाई एकमात्र दहना सुंथालाय जा तामो लायने पुलिस नरनो ताम कोन कक साका पुलिस हक जोंनो साबो जे हिनि डॉक्टर लांगानि हिनसो ट्रिटमेंट खनेनि ओंखाय जोंना तै नगर थां दङ जिनसो नगर थां दङ जिनसो एकमात्र बरक साबो जे ननि म आतिखे नरक भाइ नरक बुलाय खांखाय ताम सासा जाखुं सुगा हांखाय तब सुं गाव सारनो म हायखाय त्रिपुरा हामाय हिन साइर का पुलिस करको त्रिपुरा हा बर मुनि सुना बु लासिना जे मोडा मडे का हाना हामजा गै तफान सामुं थांनाय रक बरक एकटा जों साधारण जों लेखा फरा करै बर त बीएमए पास खान खना नेटा रक ग बरक से मुति हाय सामुं तामुं खाय जों ताम ताना तां नायना जे पुलिस बंनि बागै कुन कखे साइदा खलां खानरनो बरक पुलिस न कुन बं बागै कुन मुंसाफान रमनान बागै प्लान खाया बरक जुनो ओ जे पुलिस फाइनाय बो पुलिस फाइ बिन बुंता से कमु रिपन उचय सार फाइमा हिमा दङ इंगोना गे बननो कुन कगरि कलां लिया जे बरनो नायनाय बा बनि परिफेर न थां दं जि हि उल्टा बंनि एगेन्स कुन केस खाजिबो साइकल कुन बो साइकल एकमात्र डॉक्टर थां टिकमा खाना फादि पिला सका साका उलखाय जानाना को थां दङ जि नर मुति खेल बुलाय तलाय हा हाम चिमसाव अंका आखा परिसार को सेरा का मुति खाय त्रिपुरा हानो माया त्रिपुरा सारा हाम माया परिसार पिला बाबा सारिका सुनो बुइ कलांगै खामा एकमात्र खारथाका चित्त देबरमा त्रिपुरा मथानि लिडार